थांनाय 19 तारिखनि हर पतिश्री मोरासिंपाला जेटा बिचन्द्र मनु शान्तिर बाजार साउथ त्रिपुरा सब डिविजन खबजागो तो ओ जगह जों साइमानो मोरासिंनि हदा हुकुमतेर जतनसे कतर तेर साउथ त्रिपुरानि बिसिङाव सो ओ जगह सिनि टीटीएडी सिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया ओ जगहनि एमएलए तारपरे एमडीसी बरक जतना इनोग्रेशन खालाय चां चुमी टीवीनि एडिटर एंड चीफ सुजित त्रिपुरा ओ जगह प्रोग्राम कवरेज खालायमानि सो प्रोग्राम कवरेज खालायमानि आगोलाव किसा जरानि परे ओ जगह आनी डिउटी पाई जों किसा मेलाराव बेरायना बागै बा दल रकबे बाक्सा ओ जगह किसा टंका फैमिली मेम्बर बाय सो नगो किफिल फ्रुक सामुंग पाय नगो किफिल फ्रुक खरक थाम बरंना मुखां नुखि सिनि माननाय आनी लगे जारा तंनाय बरबो मुखां नुखि सिनि माननाय हयतोबो बरनि मुं ताबो माइ आं तंखा किन्तु जों बरंनो चाइतुगै दङ रुतुगैति खायनानै बागै बरंनि फेस नुखि जों गाहामखेनो सिनिनाय सो आबनि बागै आसंसा बरकानो उपलब्धि फायै चप्रबना चेंगो बरकानो सुंगो नु मीडिया दा हनो या नु मीडिया दे खुनमानि लगबायना बरकानो बुना चेंगो अलरेडी आनी बुकुंति अनेक थै थांखा बुकुं अलरेडी देराखा यां खुसिराव फाटि बायजा 19 तारिख अंमानि परे आं आईजीएम थाङै ओ जगह डॉक्टर रक नायजांमानि परे ताबो किसा हेल्थ काहाम सो तिनी मन पाथर ओ जगह आउटपोस्ट फाइ बरंनि मुक्ति बा आबहाय आनी शिकागो एटाक अंमानि तियै कायसा एफआईआर खायका ओ जगह आउटपोस्टनि ओसिरकबो हेल्प खायखा बा बरक आपनो चाइतंनाय हनि ककरिखा बरक अनेक हेल्पफुली सपोर्ट खालायनो बरक आपनो नायकुंनाय हनिबो ककरिखा सो आपनो जे आबहायके सामुंसित्रा तांनाय रक आं आपनो कयना मुजुंनाय जों जारा कक्तमा थुमनाय रक बा जारा मीडिया जों खरकसा तिप्रासा तैते खरकसा तिप्रासानो आतिखे चप्रब लायमानि आं साइमिया नरक तामनि बाय चप्रब खाना आनि शिकागो आनि तामु चाया तंखाना कारण जों जे जागा थानसानि कक सालायलाय तंलायो आं ओ मीडिया फील्ड तिनी 4-5 बछर आबहायके सामुं ताङै दङ आबनानि लाइफनि फार्स्ट टाइम आबहायके एटाक खालायजागना नांखा आबहाय जरा आं तै नुबियोखौ हनि आं खाख्लाय ओंके जे जागा जों थानसानि कक सालाय दङ गुबुननि दफानि बरक बैया ओ चप्रबनाय खरकथामो निजिनि तिप्रासानो ओंके तिप्रासा तै तिप्रासा रंना आतिखे चप्रब लायमानि बिसिंति बा चप्रब लायखे जिनि दफा बाहायके थानसांनाय ता बाहायके कुसो कानाय आबना नरकनो संनानै मुसुंनाय नरकखौनो नुबि तंखानानै ओ भिडियो नरकनां आबोबो संना मुसुंनाय दं जों जतन साइमन फुंगो नगनि सिमि नखरके तैसा दिफुरा कयटा सिमि नगर किफिलके बो साइमिया रां बुसुं मानसुं कायसा मीडिया रक जरा सामुताने बुसुं जराति रांमान फेकबा नरकनि जों जलनि जरागो मुंसासुं नरक के बबाय सातक पितक खालायजाखा साबनो सामुंनां जों मीडिया रक सामुनाव कोनो जगह बाइक एक्सिडेंट अंखा गाड़ी एक्सिडेंट के रोमफ्रेक जाखा के बबाय ड्राग्स मानजाखा बुथार जाखा तामो जे कोनो जरागो साबनो नरक मान जिनि मीडिया न नरक मानो इनके नरक वानसुकदि जों साबनि बागै सामुंतां नरकनि बागैनो सामुंतां के नरकनि बागै सामुंतां थाने तिनि जति आबहायके नरक बायनो जों आबहाय एटाक खालायजांनाय नांखे सो आबो बेलायखनो सिनि थिनां बेलायखनो मनाकमा सिनि थिनां ते सिनि फ्यूचर जरा ओ मीडिया लाइन अफ फाइनानि मुसुई तंनाय स्पेशली सिनि तिप्रासारक बरक बा आबहायके फाइगलाक्सन नरकना आबनो कयनाय आनि सिनि जेहुतो मीडिया लाइन जरा सामुं ताङै तंनाय दफानि बागै वानसुई तंसो सिनि माइंड अनेक ब्रड सो नरकना आबनो कयनाय नरक जति आनि कोनो हामिया सामुं नुई बा कोनो किच्छु नरक जति सादे गेफाना ओइ तंखाना फाइ साफायदि आनी जति साया तंखा आं नाकारमुं साननाय नो फेकबा नरक आबहायके आनातिके चप्रफा इवेन आनि लगे खरक ब्रै तंगिया हंके नरकानो बुथारै फानो आबहायनो नरकनि टार्गेट तंग माने तामनि बागै नरक खालायना नांखा आं आबनो ताकफानो सिमियाखो जामुं सिनानि मुसुगित दङ हामबाय।